इसोरा दिनै आंनो नैबे दर्शनखौ होदों। दिनै आं बेखौ दोननानै सिबिनो दिनै जायगा गैया। दिनै आंहा बेखौ सिबिनायाव बबाव दोनगोन बबाव दोना आं दिनै जायगा बिनाय आरो मेन्डेल बिनायखौ होनो हायाखै। दिनै आंहा न'खराव गरिब दुखुथिया न'खरनि मानसि आं दिनै सानजोबनो हाया। दिनै सानफा बोथिबा हाजिरा मावनानै जानाय। दिनै बेखौ आङो दोननानै सिबिनायाव बबाव दोनगोन बबाव दोना आंनि गोसोआ दिनैसिम सुखुवा सुखुवा जालांबाय। दिनै अननानै इसोर होनाय जिनिसखौ दोननानै सिबिनो थाखाय दानि सरखार गोदाना आंनो अननानै अनसुंथाइ होनांगोन। जाहाथे आं बेखौ सिबिलांनानै जोंनि बर' हारियाबो जौगालांबाय थानो हायो आरो देरहासारलांबाय थानो हायो। दिनै आं बेनि थाखाय दिनै सरखार गोदान सारनिफ्राय आं बेखौ खावलायदों। अननानै आंनो मन्दिरनि थाखाय मदद लुबैदों आं दिनै सरखार गोदान सारनिफ्राय। दिनै आंनि न'खरा अभाब अभिजग निरुपाय। दिनै आं फिसाफोरखौनो फोरोंनो थाखाय लेखानि थाखाय गरसेबो थाखा रां रुफा जगायनो हाया आरो बेखौ बबेहाय दोननानै मा जायगा बानायनानै सिबिनो हागोन होननानै आं सिन्था खालायनानै हारसिङै दुखु खस्थ'जों मोदै गनानै थायो। आरो बे अन्थाइयाबो दै गयो। सिगांहायथ' थाव गोथां गदोंमोन, दा बिनिफ्राय दै गग्रा जालांबाय। दा बेखौ आं जेरैबो बुजिस'नो हायै सानस'नो हायै जानानै थादों। आरो अननानै आंनि न'खौ नायफैनो हागोन जोंनि सरखार गोदान सारा। जाहाथे जौगालांबाय थानो हानायनि थाखाय, जाहाथे बर' हारिया मोजाङै मोजां देरहासार जौगालांनो हानाय आरो मोजांनिफ्राय मोजां मावफुंलांनो हानायनि दिनै आं इसोरनाव आर'ज बियो। जाहाथे आं बेखौ सिबिलांबाय थानो हायो।